Sabai, sabai, sabai. Kami berbunyi. Amam mire. One, two, three. Tabur ya kali? Tabur lihat dulu. Hey guys, welcome back to my YouTube channel for Happy Kati Purba bonisimbo. जोंनि आंगोनि फोरबो ना हैप्पी माइनाव फोरबो तो नैबे उन्दै समाव आंनि फेभरेट फोरबोमोन आरोना दाबो फेभरेटआनो माबा उन्दै समाव बारामोन आरोना मानोना बेयाव जोंनि जायगायाव दै काति फोरबोआव माबा गावनाय जायो फटका गावनाय जायो जेखि जाया साजायनाय जायो आरोना तो बेनिखि बिराद मोजां नांगौमोन आं खिन्थु देवालिखौ जोंनि जायगायाव फालिनाय जाया दे जों गामियाव बुंखायो आङो तो बेनिखायनो माने काति फोरबोआवनो फटकाफोरखौ माने जोंनिया गावनाय जायो आरोना तो लोगोफोर लेट्स स्टार्ट आ भिडिअ दायो माने फटका दंफायो आंनियाव मोनसे मोननैल' ओरैनो नामखिनि आरोना खिन्थु फिसायाव ओरैबायदि फेभरेटमोन नैबे फोरबो आंनि थाखाय आरोना माने बेखौनो माने नेबाय थायोमोन आरोना 6 माहनिफ्राय नै फोरबो माला फैगोन होननानै आरो आइया जोंनिया पुरा रेडि खालामगासिनो देखायगासिनो मा जागासिनो र' ओमफ्राय साजायनायालाय माबा दोङो जिलिक मिलिक लायना दोङो ओमफ्राय नियाव जाबाय गायखांबाय दासो बनायखांबाय आङो बेखौ बारा बनायनायखौ देखायबाय थायासै नै जानिया गासै 6टा होदों 1 2 3 4 5 6 गायदो नियाव दोङो खखा निखौ दायो लांगोन माबायाव बारियाव बेयाव निखौ लांसै आरोना माइनावनि थाखाय फुजा होनो थाखाय आरो तो लोगोफोर लेट्स स्टार्ट आ भिडिअ तो लोगोफोर नै दायो नै रेडि जागासिनो मेकिं तो नै आलारिबाथिफोरा थाव होथ'वाखै थाव होनोसै ना बिमाया जानानै नोंथांमोनहा बुंहरलाय नोंथांमोनथिं माखौ बारा फालिनाय जायो माने फटका होनाय बे जिखिजाया बे माबाया परम्पराया काति गासायाव ना देवालियाव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना जोंनि जा देवालिखौबो फालियो खाथि खालायाव गासिबो बाङालिफोरा आरो बर'फोराबो खायफा फालियो खिन्थु जोंनि गामियाव फालिनाय जाया आरो ना माने जोंनि अरिजिनेल माने बर'निखौ लानाय जायो आरो तो नोंथांमोनथिं बोरै कमेन्ट खालामबानो जाबाय दे तो लोगोफोर नै दा एसे मोनाहांबाय झिलिक मिलिक लाइट लगायबाय नै आरो एसे मोनाबावबा नुगोन आरो ना नै तो दायो जोङो नबेयाव बारियाव थांनाय दं बारियाव आइजो आंजों नै निखौ एसे हैनोसै नै फुजा जादि सावलाय बारियाव आरो ना नै हैनोसै ओमफ्राय लादोंना सेखा अके तो लोगोफोर दा गिबियावनो बारियाव थांग्रोनोसै बिनिफ्राय नियाव लगायफैनोसै नै नियाव दाबो लगायनाय जायाखैना लगायबाय नोंथां जायाखैना हाब खालामदो मोनाखायो दसेनो लोगोफोर नै दायो होनाय जाबाय आइयाव होबाय माने बारा लाबाय थानाय जासै खुलुमनायखौ नै बे जाबाय जोंहानि बागान तो दायो बरिया माने मा होनो दा न'आव आलारिबाथि जलायहैनोसै आरो न'आव लेट्स गो नै फाइनाल लुक्स तान्तारे झिलिक मिलिक बिनि थाखायनो नै फोरबोखौ बिराद बेस्ट नाङो आं ओरैबायदि समायना फोरबो माने बे समायना माइनाव फोरबो नायनो बिराद माने हान्थि फोरबो आरो ना बेस्ट नोंथांमोननि फेभरेट फोरबोआ मा कमेन्ट खालामबानो जाबाय गोबां दोङो मागोफोराबो मोजां खिन्थु मागोफोरा बिदि हान्थि नङा आरो ना मागोफोरा मात्र जानाय लोंनाय मेन बेयाव आरो जानाय लोंनाय गैया जास्ट माने माइनाव बरायनाय फोरबो नै जागायनोसै चक्लेट बम क्लज आप खारनो इसां गिदों नामा Amam mire! Wantigo! Seser dia komen kalam. Amam mire! 1 2 3. Hey. Boria lagaw. Nei. Gerli jofin bay. Gerli. Tarle na. Gerli gini. Oh, gerli gana. Gua फिसा रावबो गैया जोंहा नै बुरि जासो गासिबो सानै बुरि जोब्बाय nih kasih mais setelah denger, dong apa urut? Oh, lagau, udah. Deh gerli aja sebaik ini, buri pernah gerli aja sebaik. Saya lah. Ada koi gana bajao yaar kiran, koi gana bajao yaar. Rongsanang le. Terong sarang ke? Sabai. Hei, gara sabai son. Hei, sabai. Sabai. Pesan apa? Pesan apa? Hai sabai. Hai, bismillah mulai. Kami berbunyi.
Talaga finally, tantare. Nei, pura final looks. Tayo ni puja kang banyo ba? Peni. Bebay nuber gasida. 1 2 3 4 5 6 ta ba? Man uaya ompray niyaw gasida besaga monthamai. Gasida 18 saki alare bati. To nei. Tayo ni ompray niyaw dong jiling meliga nei. Pine tree jibu jana dei. Pine tree. Wow. Kira naik best tentu na, pain trio ang ni kehan bakut like ni, ini. Pero dekanya mama ada kayak gini jangan nyau. Try nih, jio za father kubu, ise bau deng, belum deng. Nih siapa? Ayah nih. Pero nih bisa baik sewali bibar. Si muzang muda dapai dia horau ayai. Empre fungau, brau sirjup kaile fungau. Ni bro kon gun na fu ntam na sa nang balang pai jeng ro ni sewali da bar ni horo sewalai ni ji mojang bar ni to ni dasani bebek jagasine happy kati फोरबो बयनिसिमबो हायमा बे जाबाय टटला पारा गामिनि बाथौ थानसालि बोरै मोनदों नोंथाङा बरिया जोबोद मोजां काति गसा ने रायजोआनो गंबा आलारि बाथि सावनानै बेखिनिखौ स्राय मोनफ्रोमबो न'खराव गंबा बिसां जाबाय आरो ना नै गासैबो 60 घरनि गंबा सानना नाय 60 गंबा बे जागोन 300 जागोन ना 300 जागोन 300 जागोन आदा दारे गास मोनदो खायसे गंबानि बारा लाबदो 10 लाबदो होमबा मथा-मथि 300 जागोन ना 300 दा जागोन बा बाथौआनो जोंख्लाब जोबबाय जों गामिनिया Baik, Pak Batu. Boleh selingasina, ha? Boleh selingasina. Nih, sini gitu nih aktris sana, gitu nih aktrisa. Pas udah siang nih. Tak boleh kali, tak boleh lihat.